नैबेनो मेगनानो जोंहा सारा सिमफायना सिलाखादों आं बोरो माथिं हेलो गाइस नै जोङो थांगासिनो बालिपारायाव दसे बेरायनानै फैनि बेरायैया बिराद गोबावथार जाबायमोन नालाय ओंखायनो दसे बेरायनोसै नै जोङो दायो फैयै बालिपारा मोनफैबायानो जोङो करकचायाव थांगोन आरोना जानो थाखाय एसे जाखांनानै फैनि मोनजायो बिराद गोबावथार जाबायमोन रेस्टुरेन्टफोराव मोनजायैया ओंखायनो दिनै एसे जानानै फैनोसै ओरैजाय दङ मोगथां नार्जारि नोंथांमोना नायलांबाय थादो जोंखौ आदायासो लिंहरदों नालाय रेस्टुरेन्ट मालिकआ जानो थाखाय ओमफ्राय जोंखौ मा जाहैयो नायबाय थादो नोंथां मा जायोनो सोंदों ओइ जाजोबोनो बाला मा दं जाजोब नै लोगोफोरा दानि रेस्टुरेन्टआ नैबेनो सिङावबो केबिन दं आरोना ओमफ्राय ओरैजाय तेजपुर थांग्रा रड ओमफ्राय ओरै फारसेथिं भालुकपुं थांग्रा रड सोरबाफोर फैनो गोसोबा फैनो हागोन बेलासि जिरायनानै साहा लोंनो बिराद मोजां आरोना आंबो गोदान खुलिजेननायनिफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम फैदों ओमफ्राय थिगसे जानानै थांसै आदानि रेस्टुरेन्टआव मा जाहैयो आदाया नोंथांमोना नायलांबाय थादो पिज्जा बानायग्रा फ्रेन्स फ्राइस जागासिनो दं जे बार्गार जागासिनो दं बार्गार मेकिं खालामगासिनो पिज्जा खालामगासिनो इखौ दिखांना देखायलाय खनसे बाबु फ्रेन्स फ्राइसखौ फ्रेन्स फ्राइस इज गोइं अन इजाबो दे बे जायाखै बे मायो बार्गार मा सुयो बार्गार पेटी आलु पेटी आलु कॉर्न पेटी भिडिअ कल रायलायगासिनो दं अदालगुरिनि बिथाङा माबा गोलोमबाय जानांगौ ना माबा नै भिउआ बेबायदि आरो बाहेराव बेबायदि भिउ ओमफ्राय नै बेबायदि भिउ मिनिलायदोनो बुंबुमै भिडिअ बानायबानो मिनियोल' नोङो Nunca assinando nada na estimação. Minha, né? Minha que tá vendo o peninho. Untuk kali ini ada apa? Mem. Din benar benar na? Mem. नै जोंना जानाया मोनफैबायानो नोंथांमोनाथ' नुखादों मा लाबोनानै होफैखो जोंनो फ्रेन्स फ्राइ बार्गार ओमफ्रायो चावमिन बेखिनिखौ जागोननानै लानोसै बेखिनियावनो उदै बुंसिगोन बायदि मोनखादां आरो दाहायबा मा होफैयो नै आं सुरु खालामबायानो जाजेनबायानो आरोना
Ini bondo. Berapa? 누나 먹을 봐, 다 먹을 봐. 제스프라 춘대나? 나나? 춘대. 근데 저분도 되게 예뻐요. Garik sila di garik. Garik. Này dây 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 này dây này dây này này à ba cái này à Dun kan ukah kayak sih ba cái này à Betul tuh. Iya क्या है ये? रोल. रोल आ गया. पिज़्ज़ा थोड़ा टाइम लगता है. là năng lạ Bicang unsulan ini onneau. 아야만 해먹어 봐야 나는. khơi lại 시작아. 소스 라가이 브라. à Pizza tak boleh nama. Dulu lah. Dulu. Guys. No, jangan ikut nasi channel nih. Kita. Sang deh. Pizza. Nih, sang ya. Sama. Pizza video kalau sana dikira kita nih jadeng. Engkau mungkin dengar lagi bisa nggak? Heroin party. ya dis jigenan nơi hơn ya khai chứ nơi hơn 아니 나는 잡히라게 라이브. ăn được bắt tua cái hơn ăn được bắt biết thay dài cái hơn biết thay dài cái hơn 아나 스코로 기디 뭐. Ini. 나 Gua mampu ini lah lu. 그래. bây giờ sang cái đặt cái sau Hah? 여보세요. Ini balik kan ini ada. đây đây Bisa ni Dene apa? alasi sabi lingkungan jahor ben bitamun kunama. Selesai. Dia baik, packing bola baik. 라즈바이. 자나 이거 피킹 나와 있네. 알았어. 이বার ফ্রি নেই নংলানা? Iba free jawa. Oh. Solo free boy. Hasta free. এবার সেকেন্ড টাইম ফ্রি নংলা? হ্যাঁ। 아자, 자항바이나? 부리고 주바이. 자항 주바이. 자항나 슬라바이. Thank you. Coba. Cara nilai. Mini. Good, mau pasan. Siapa? नै दायो सा लोंसैलाय सायानो लास्ट आरोना सा लोंनानै न'आव थांनोसै जों माने सान हाबजासिम बेयावनो थाखाबाय आरो सान हाबखाबाय बेयावनो जानायावनो ओमफ्राय नोंथांमोनाबो आदानि रेस्टुरेन्टाव हाबफै बालिपारा करकचा रेस्टुरेन्टनि नामा करकचा आरो ओमफ्राय थेंक इउ आदा जोंखौ एफा जाहोनायनि थाखाय Dah. Tuh, Pangsoi. Pangsoi apa?
Tangsel na. Tangsel ba? Chalo, चलता है बाबा. Ayo. Undur bang katar ba. Tangsel ơi. Lighting मोनाबिलि बायदि नुयो. चलो, बाय बाय होता है. चलो.